Sherminalai, inalai. Kan itu nih. Iya, ini iya. Kira kobra sih keniakai. Ab Sherman last time lego. Bahasa. Slogan ini. दिनैनिफ्राय गोदान बिबान मोनबाय मावफुं सोद्रोमा हिसाबै मा बुंगोन गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय दिनै जि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों आंनि सायाव बा इएम बिबान गथायनायनि बेनि सायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेसिकेलि जोंनि रायजो राजा आरो जोंनि गासै ब्लकनि सोद्रोमा दैदेनगिरिफोराबो दिनैहाय गोजोननाय मोनदों बिनि बागै एबा बिनि अनगायै रायजो राजाफ्रा बांसिन गोजोननाय मोनदों गोबाव सम बे समस्थियाव माने मावफुं सोद्रोमा एबा इएम बिबानखौ मोनाखैमोन आरो 19 बोसोर मोनाखैमोन जायो दिनै नोंथाङा मोननो हाबाय नोंथांमोननि सरकाराव मा बुंगोन बेयो जोबोद गोजोनथाव खौरां जे आवगायाव 19 इयार्स जाबाय बिटिसि आरो बिटिआरखौ लानानै सालायनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्ट सालायनाया खिन्थु दिनैसिम जोंनि बे 13 नम्बर चिराङाव इएमनि जेबो सिमांबो नुफेरनाय जायाखैमोन ओरैनो बिपिएफनि आमोलाव 15 बोसोरा थांबाय खिन्थु दिनै नैबे जेनाखि जोंनि ब्लकनि आसा आरो रायजो राजानि आसा बेखौ दिनै मानगोनां जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा दिनैहाय खोनासंबाय आरो बिथांनिसिम जोङो आरो आंनि बेक्तिगत जानानै आरो ब्लकनि आरो रायजो राजानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय जिहेतु नोंथाङा गोदान बिबान मोनबाय आरो बे समस्थिनि रायजो राजानि जेंनानि खामानि मावनांगौ नोंथांनि दायथ'आ बांसिन जाबाय माबायदि खामानि मावदों निस्सय बे जेंनायाथ' थाखागोन बेनि सायाव आंबो रुजुनो थाखाय थियारि जेखि जाया मानो समाजनि खामानिखौ मोजाङै फोथायनानै जोङो मावलांनो बेखौ नाजाबाय थादों आरो बेबो गावनि गोसोजों नङा माखासे नेम निथि थायो बे नेम निथिनि गेजेर बा सिङाव थानानै आं खामानिखौ मावलांगोन आरो नोंथांनि जिखिनि वार्ड टेकिं आरो नोंथांनि बिफान माबायदि जागोन माब्लासिम जाहैगोन वार्ड टेकिंनि दिनै अफिसियेलि आंनिसिम फैथ'वाखै खुब सम्भब थाबैनो खालामगोन मानगोनां बिटिआरनि सिएम सारा आरो बेखौहाय अफिसियेलि जुदि हरोबा आंबो थांगोन आरो डिपार्टमेन्टनि सायाव दिनैहाय आसा खालामदों जेरैबायदि चिफ सारा गावगा खोथा होनानै दिनैहाय इएम डिपार्टमेन्टखौ आंनो होबाय निस्सय जेरैबायदि गावगा आंनि सिगाङाव मोजां डिपार्टमेन्टखौ बुंदों होगोन बेखौ खोथाखौ लाखिगोन आरो रायजो राजानि जेनोखि आखा बेखौहाय सुफुंगोन होननानै आं फोथायनाय दं आरो गोथौ फोथायनाय दं गोबाव समनि उनाव नोंथांमोननि बियामाव मावफुं सोद्रोमा मोननो हाबाय माबायदि आसा बायो जिहेतु नोंथांमोननि जौगानायनि थाखाय गिबियावनो आङो मिडियानि गासैखौबो आङो साबायखर बावबाय दिनै जे बेखौ आं बुंनो मोन्दों बे खाबुखौ मोन्दों बिनि थाखाय आं साबायखर होग्रोनाय जाहैबाय बे जाहैबाय जोंनि गोबाव समनि उखैनाय बे उखैनाया बेनो जोङो खामानिखौ रायजो राजानि थोजासे
बा सेटिसफाइड जाजासे जोङो खामानिखौ मावफुंनानै होनो हायाखैमोन जेरावनाखि जोङो मावरिया बायदि जाना थादों दिनै जोङो खम दिननि थाखाय जों EMखौ मोननो हाबायब्लाबो बेखिनिजों जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावनानै होनो हागोन होननानै जोङो मिजिं थिदों जिहेतु गोबाव समनि उनाव दिनै मोनसे रंजानाय नुनो मोनदों माबायदि बेखौथ' बुंनो हाया एखेबारे बे गोसोआवसो थाहैबाय मा रोखोमनि जोंनि गोसोआ जे रंजाखांदों बेखौ एकमात्र इसोरासो मिथिसिगौ बहुद रंजाखानाय रायजो राजाफोर रंजाखांबाय जोंनिया बर' आफादाबो रंजादों प्राइमारि आफाद रंजादों जों गासिबो रंजाखांजोबदों खारन बियो जाहैबाय जोंनि गोबाव समनि उखैना थानाय लुबैनाय माबामोन आरो बे सोरनि आसिरबादाव जादों होननानै सानो नोंथांमोना दिनै बे सोरनि आसिरबादाव जादों होननानै सानो दिनै आसिरबादाथ' माने बयनिबो थाहैबाय रायजो राजानि आसिरबाद थाबाय लोगोसे इसोरनिबो सहाय थाहैबाय बयनिबो नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै सायखंखौ जोङो EM हिसाबै 13 नम्बर चिरां सदरखौ मोननो हाबाय लोगोसे आङो इसोरखौबो बाख्नायबाय आरो बेवहाय जथेस्थ' रोखोमैनो जोंनि जेनाखि बिटिआरनि चिफ मानगोनां बर' जे जोंनि खोथाखौ जे बे खोनासंनानै 13 नम्बराव निस्सय EMनि प्रयजन दं होननानै जोंनो EM सासे हरबाय बिनि थाखायनो आङो ब्लक आफादनि जानानै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'खौ रोजा रोजा साबायखर हरनाय जाहैबाय गोजोन्थों